लालि दैमानि हाब्रां गिसि खुरखानायनि जाहोनाव बदलपुर गामिया सिलिंखार जानो थांगासिनो दङ। बदलपुर गामिजों लोगोसे साखाथिनि रायजो जानाय गामि फाख्रिगुरि, बदलपुर बरमन गामिनि माखासे गोबां रायजो राजाफोरा हाब्रां गिसि खुरखानायनि जाहोनाव गामि गारनानै खारगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। धेमाजि जिल्ला जनाइराम धन्दिखारि गामि पन्चायतनि बदलपुर गामि, बदलपुर बरमन गामि, फाख्रिगुरि साखाथिनि रायजो जानाय गोबां गामिफोरा लालि दैमानि हाब्रां गिसि खुरखानायनि जाहोनाव सिलिंखार जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो गामिनि रायजो राजाफोरा आथिखालनि बिजेपि सरकार थानायावनो रायजो राजाफोरनि उसुबिदाफोरखौ नायफिननानै थाबैनो गामिनि गाज्रि रोखोमै लालि दैमानि हाब्रां गिसि खुरखानायखौ होबथानो थाखाय राहा खालामनानै होनो खावलायदों रायजो राजाफोरा। जुदि लालि दैमाजों हा खुरखानायखौ होबथानानै होनो हाया अब्ला गामिनि रायजो जाबाय थानाय सुबुंफोरा नखर गारै गारै खारनो गोनां जागोन। बेनिखायनो थाबैनो आथिखालनि सरकार थानाय समावनो रायजो राजाफोरा लालि दैमानि हाब्रां गिसि खुरखानायखौ होबथानो थाखाय सरकारखौ खावलायहरदों। बे खौरां बिजों नायगिरि बिथांमोनसे मोनसे खावलायनाय, जिथुनाखि जोङो दिनै बे समाव जोंनि खौरां बिजोंगिरिफ्रा फैनानै गामिनि माखासे समस्याफोर जेंना जेंसिखौ जोङो खोन्थाफैदों आरो बे निउस मिडियानि गेजेरजों खोथाखौ फोरमायनो सानदों। दिनैनि समाव 1965 मायथाइनिफ्राय बेहाय 60 आरो 65 बोसोर रायजो जादों। 1 नं बदलपुर, 2 नं बदलपुर फाख्रिगुरि गामि आरो खाग्राबारि मोदोमपुर गामिया खाथि खालानि ओनसोलफ्रा रायजो जानानै दंमोन। बेवहाय जोंना 2018 मायथाइयाव एलपि स्कुल गंसे दैयाव थांबाय आरो लोगोसे दाख्लैबावैसो एयारटेल टावार दंमोन, जोंना बेहाय दाख्लैबावैसो थांबाय होनना बुंजागोन बेखौ। दा बे समाव जोंनि माखासे थासारिनि रांखान्थि आरो फरायनायनि बेलायाव माखासे थांफै आरो जोंनि बेफार बानिज्य खेथि आबादनि सायाव जोंहा मोनसे गोबां गाज्रि जेंना जानानै फैदों। खारना जाहैबाय दै लोमसावबा जेबो नङामोन, दै लोमसावनायनि गेजेराव माखासे जोंहा हा खुरनाय जाहोना बारा जाबोदों। बे समाव दिनै जोंहा 1 नं बदलपुर फाख्रिगुरिनिफ्राय जों प्लास खालामना नायोब्ला दिनैसिम 15-16 बोसोरसोआव दैया खुरखानानै खमसे खम 250 घरसो जों बदलपुर आरो 1 नं बदलपुर आरो फाख्रिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा दैनि गेजेराव हाया गोजावना थालांबाय। बे समाव जोङो माखासे खोथाखौ दुखु नांदों। दिनैनि समाव सरकारा जोंखौ अननांगौमोन, नायनांगौमोन। जों सरकारखौ हांख्रायदों, एपिल खालामदों जाहाथे दै खुरखानाय आरो हा खुरनाय अबस्थाखौ होबथाना होयो। जों बेनि थाखाय जों गुरै खावलायहरनाय आरो लोगोसे बे समाव जोंहा थांफैजों लोगोसे दैज्लांनि समाव फरायसा गोबां दङ। गोजौ फरायसालियाव थांनोबा, गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव थाङोबा थांनाय फैनो थाखाय उसुबिदा। बिनि थाखाय जोंनि हा खुरनाय जाहोननि थाखाय जादों। जाहोना जाहैबाय लामा खुरखालांनाय, हा जेसेबांखिनि मोजां बारि बागान जायगाफोर दं बे खुरखालांनायनि गेजेराव जों माखासे उसुबिदाखौ नुदों आरो बेहाय जोङो गोबां हा बिगोमा, माखासे हा मालिकफोरा दुखु खस्थ'जों सोलिनानै दं। बे समाव जों दिनै गोबां खस्थ' खालामबाबो माखासे रांनि खेथ्रआव, माखासे जौगानायनि खेथ्रआव जों माखासे रांखौ आरजिनो हायाखै। खारना जाहैबाय दिनै जोंना बेफोरबायदि बारि बागान बानायनानै थाइसे थाइनै रांफोर मोनो मोनब्ला जों बेजोंनो माखासे न'खर सोलिनो हागौमोन। जे न'खर गोनां, जिथुनाखि न'खर गोनां गथ' गथाय गोनां फरायनाय बे समाव बायदिसिना गथ' गथायफ्रा जोंनि थासारिखौ नुनानै माखासे सोलोंथाइनि बेलायाव जा, माबा मोनसे बेलायाव जा, जों आवगायनो हायाखै। जोंहा बेहाय दुखु दङ। जाहाथे इयुनाव जों मानसि माहारि जानानै थानाय समाव जौगानाय मोनसे जा थांखि दंमोन, नाथाय हा दै खुरनायनि थाखाय जों हास्लाबलिया। दिनै बे समाव जोङो सरकारखौ एपिल खालामदों, सरकारा फैनानै जाहाथे जोंनि बे हा खुरनाय समयसाखौ होबथानो हायो, जासे माबा मोनसे प्रटेक्ट खालामनानै, बिनि थाखाय जों एपिल खालामदों। बेनिखायनो जों गले गले हांख्रायबाय थागोन आरो खावलायबाय थागोन। जों रावखौबो गाज्रि बाथ्रा बुंनोबो थाङाखै आरो नाथाय समयसाया जेरावबो जायो। नाथाय जोंनि हा खुरनायनि जेंनाखौ होबथानो होफैनांगौ आरो होबथाफैनांगौ। जाहाथे जों बेफोरबायदि खुरबाय थायोबा नेक्स्ट बोसोराव जोंनि बदलपुर गामिया थानाय नंला। आरो लोगोसे दायो जुन मासाव स्टार्ट जादोंसो, जुलाइ आगस्ट मासावथ' फुरा फुरि थाङो। खमब्लाबो 1 किल'मिटार गोजान थांनायनि सम्भाबना दं आरो दैनि अबस्थाखौ नायनानै। बेखिनिखौ फोरमायहरबाय जाहाथे सरकारा जोंखौ सहाय खालामो आरो खालामथारनांगोन। जों बिनि थाखाय राजि जानानै दं। जेब्लासिम थाबाय थागोन बिजेपि सरकारा, बे समाव जोंखौ नायनांगोन आरो लोगोसे सहायबो खालामनाङा। जों बिथांमोनखौनो सापर्ट खालामो आरो बिथांमोना फैनानै नायफैथारनांगोन। जों बेखौ हांख्रायनो आरो एपिल खालामनानै लोगोसे हांख्रायहरनाय जाबाय।